लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे जोंनि सिंगेल लन्डा सानैनि महरखौ लानानै मनज स्वर्गियारी इउटुब चेनेलाव बरायहरनाय थालायबाय। ओरैजाय कापोल्सफोरनि आरो जायगाफ्रा आच्छा होयो, ओंखायनो जों दा सिंगेल लन्डाफ्राव थांनो हाया। जों दा निगिरफैदोंमोन जोङो, दा जोंनि माबाखौनो मोनासै जोङो, जराखौनो जोंना गैया, जरायानो बायबायसो। बिराद दुखुलै दुखुथाय दुखु हायो दिखा थिखा बायफ्लेजोब्बाय। ओरै थांगोन जोङो, बैथिं थांगोन दा नै लोगोफोर। ओरै नायलाय मालाय मिनि पिकनिक जागासिनो। आयै मा बुंनो, जोंल' सिंगेल लन्डा आरोखिना। मा बुंनो, जोंबो लाबोनाय मोनबा नै बैसोर बायदि बैसिनि लाइनाव बिसिनि पस्टआव जोंबो मोनबायमोन आरो ओरै पस्टआव। खिन्थु जोंना गैजायाना खालि जोंना खिथु जिरायग्रायानो गैया, जोंना सिटावनो जिरायनो गैया आरोखि। ओंखायनो बिराद खालि जानानै दं दा। बे जोंनि जायगा खालि आबुं खालामनो थाखाय सासे नांगौमोन आरोना। बेखौ निगिरफैनाय समावबो नै जों मोनासै। आरो नै मालाय ओरैजायबो हैयां गाखोलागासिनो जरा जरा। हो बिखा गावोलै, बिखा खामो बिरादनो बिदिखौ नुबा। मान्दाब फिसासो लोगोफोर बाबथाबनायफ्रा। दा जों थांगोन बैथिं देखायगोन दै। जोंखौथ' मा नायनो बिसोर, मागार किउ। थेवबाबो नोंसिनो देखायनोसै आरोखि। ओरै थांगोन जोङो बेहाय। दुखु बिराद दुखु। मालायनि जरा बिखायाव ब्रे एब्रेलाय। दुखुलै जोंनि बायदि खाफाल गैयालै। बिराद दुखु जिबन मिथिबाय। दा सोरखौ मोनबावनो जों, दा ओरैनो लाथ'नो होनबाबो मोनला जों रावखौबो। ओरैबायदि दुखु, सिंगेलानो गैया मालाय। दा सोरबा आखाइयाव हमनानै बेरायनो लेंलाबायबा बेफोरखौनो लाना बेरायनांसिगोन, नङाबा जोंहा जेबो गैखाला, उफायानो गैला। उफाय नट होननायसो जाबाय लोगोफोर। दा ओरै थांसै जोङो दा। सिंगेल लन्डा नालाय नै फैलायबाय, जनाव फैबाय जों, मेन जनाव, रेड जनाव हाबसै सानैजों। नायनोसै एबार मा सिस्टेमनि जायो आरोखि ना बे रेड जनाव। माबायदि रेड जन बेना, जोंबो नायथारनो एसे नायनोसै आरोखि रेड जनाव हाबनानै। ओरै थांसै जों, ओरै देखायलांसै रेड जनखौ। नायलांदो नोंथांमोनाबो। जनाव आगान होबाय आरोखि ना जों, दा ओरै होलांसै जोङो। रेड जनाव आगान होबाय जेला जोंबो मानिखाला। राजा जी अपनी शक्तियों का पूरा इस्तेमाल कर रहे हैं। ओरै फारि होलांजोबखानोसै जों। नै बिदिसो नुयो दे रेड जनाव। आच्छा, माने जोंना बेहाय फैनायनि बांद्राय एलाउड गैया। जरा रेड जन नालायबा बे खालि जायगा दं आरोखि ना एसे। दा नुनो मोनगोन लासैनो, दा फैहांगासिनो नालाय मानसिफ्राबो। नायलांबाय थाबानो जाबाय मा सिस्टेमनि मान्दाब फिसा बायदि बाबथाबनाय नायनो ना खर'आव दोनथ'ला, नायलांबाय थादोल'। नुवाखैथ' र' नुजोबगोन, सेस देखायलांजोबगोन आरो फारि फारि। ओमफ्राय बेल' नङा दे, जोंना देखायनायल' नङा खामानिया। जों थांगोन ओमफ्राय खाथियाव थानानै बिराद डिस्टार्ब खालामगोन, खारहोजोबगोन आरोखि ना। खाथियाव जिरायहैदेरनानै डिस्टार्ब खालामजोबगोन जों बिराद। थांसै डाइरेक्ट बै टार्निंआव थाहैगोन जों, नायलांबानो जाबाय। मोनफैबाय, ओमफ्राय जों जा खोथा बुङो बेखौ मावो आरोखि ना। जों बुंनाय खोथाखौ मालाबाबो जों फेलें खालामा। जों बेयाव थांसै टार्निंआव, एबा टार्निंआव दा बिराद डिस्टार्ब खालामसै बिसोर सानैखौ। दा जिरायनो ओरैजाय खिथुथिं बांद्राय मोजां जायगा गैया नालाय, नै बेहाय एसे मोजां आरोखि जिरायनो जायगाया। बेहाय थानोसै जों। ओमफ्राय थांनानै ओरै जायगाखौ एसे भिउखौ देखायहरसै, बिनिफ्राय माबायदि नुयो गौरांनि भिउखौ। नायदो नोंसोरबो इन्जय खालामदो आरोखि ना नायनानै। नै बेबायदि नुयो गौरां सिंनिफ्राय।
ओरैथ' देखायबोजोबखाबाय जों ओमफ्राय दा ओरै थांसे बैहाय हैयां गाखैबावसै आरोखि ना जों सानैल' रावबो गैया दा गेजेर खन्द'आव सोरबा फैनानै जोंखौ प्रपस खालामफैबाबो जों एक्सेप्ट खालामगोन आरोखि बेहाय ना होना जों दिनै खेनसेखौ आरोखि दा बेरायनो मोननायनि थाखाय जोंनोबोथ' गार्लफ्रेन्ड मोननायखौसो नायखायोना बयबो गार्लफ्रेन्ड गैयाबा ना मा होनो नोंथां थानो बायोना हारसिं जोंनो नांगौ सासे दाबो जों नागिरबाबो मोनाखै रेड जनाव हाबफैबावबायसो जों नेगासिनो आरो मोनाबाथ' मोना नै दस्रा जायगायाव होलांलायसैलाय जों बारलांसैलाय आरोखि ना दस्रा जायगायाव नागिरहैलायसैलाय दैया देरदों एसे अखा हानानै बिराद बरिया खोलो खोलो बार आयै ओंखायनो टुरिस्टफ्राव फैनानै बुंथ'ला आं दे नै दा जोंनि सिंगेल रायजोआव फैफिनो आरोखि ओरैजाय रेड जननिफ्राय रावबो गैया नालाय ओरैजाय सिंगेल रायजोखासो ओरैजाय रावबो थाखाया नों नायनो हागोन रावबो गैखाया ओमफ्राय आङो मोनसे चेलेन्ज नांनो नागिरदों आरोखि ना बिमायजों चेलेन्ज नांगोन आङो ओमफ्राय बेसो मानिगोन ना मानिया मा चेलेन्ज जेनेबा चेलेन्जआ ओरैबायदि माने जोंनाथ' दा हमना ला जोंना गार्लफ्रेन्ड गैखाया नालाय दा ओमफ्राय जेरावखि थाया सिख्ला दंखायोना सासे बा सासे ओमफ्राय नोङो बै फुलखौ लाहैथां बै फुलखौ लानानै माने प्रपस खालामहैनांगौ आरोखि ना फार्स्ट सेकेन्डआव आं ओमफ्राय हागोन ना हाया नायनोसै आरोखि ना बिनि चेलेन्जखौ सिंगोल थानांगोन ना मा सिंगोल थाबासो हागोन दा ओरै निगिरहैगोन जों दा मिथिबाय हारसिं थानायखौ ओरै निगिरगोन दा कमप्लिट खालामथारनांगौ हागोन ना हाया नायनोसै मा जायो कमप्लिट खालामथारनांगोन ओमफ्राय नै बे बिबारा बेनो हाग्रा बिबारसो दे ला ला बबेखौ लानो गोसो लादो नै लाबायबो बिथाङा चेलेन्जखौ मानिना लाबाय आरोखि ना दा नायनोसै ओरै निगिरहैलाबायनोसै ओइथिंजाय थागोन दा गोजाननिफ्रायसो माबाखागोन नालाय आंथ' खाथियाव थांखाया खिन्थु रिक्सनि खोथा आरोखि ना बिरादनो बेबायदि खामानिया बिराद रिक्स जायो नालाय दा र' मावनो हागोन ना हाया बिमाया नायनोसै निगिरहैगोन थांनो ओरै ओरैथ' गैखाया नै गैया माथो मा ओरैजाय मोनखाया मा लाब गैखाया बिदि चेलेन्ज जानानै आरोखि ना बेहाय माने मोनबा बैथिंजाय मोनगोन ओमफ्राय बेबो एखमबानि समाव आरोखि एखमबानि समाव बिराद गोबावनि समाव दाथ' मोनखाया रेड जनानो सिनला दं बेहाय दा बेहाय ब्लु जन बे जाबाय ब्लु जना मारै सिंगेलफोरनि थाखाय आरोखि ना बेहाय जों गेलेनोसै हैयां उन्दैफोरबायदि गराय आरि गाखोनोसै फै बेहाय गाखोनोसै बुंदों चेलेन्जखौ दे खालामगौमोन बियो ओमफ्राय चेलेन्ज खालामनो जे गैयाना सिंगेल गैया रावबो सिंगेल गैया मालाय जरा गोजाखा ओमफ्राय मा खालामबावनो दा चेलेन्जखौ माथो खालामबावनो दा जुदि मोनाबा माथो खालामबावनो ओमफ्राय दा फैबा खालामनांसिगोन दा चेलेन्जखौ माने जोंथ' नै आंनि भिउवार्सफोरनोबो खोन्थानाय जाबाय चेलेन्जखौ नोंबो एक्सेप्ट खालामबाय ओमफ्राय आंनिबा आंबो एक्सेप्ट खालामोमोन आरोखि दा एक्सेप्ट खालामनायनि मथे नों खालामनांखागौमोन दा सिंगेलथ' गैया नालाय जरा गोजासो जेरै नायो बिदिनो जरा आरोखि ना दा बर्थमान बिदिनो जानानै दं दा माथो बुंनो गोरिब जिबन ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो सुरु खालामदोंमोन ओमफ्राय बेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर